Hey guys, Khulumbai nwngthang angni gumun moनसे गोदान भिडिअ बरनाय बावहरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअआ Happy New Year guys 2020 खौ जोङो जियानो जि मावदोला गारथ'नानै दिनैयो जानुवारिनि 1 तारिख 2021 नि मा जानुवारिनि 1 तारिख 1 जानुवारि दिनैहाय 2021 नि सो नोंथांमोनखौ बयखौबो गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरनाय थाबाय निउ इयार नि थाखाय नोंथांमोनाबो न'नि मानसिफोरजों हाजासे बिमा बिफाफोरजों टाइम स्पेन्ड खालामबानो जाबाय पार्टी जाहैबानो जाबाय जोंबो नै दायो पार्टी जानो थांगासिनो भैरब कुन्दआवहाय बिमा बिफाजों नांगौबा बेलेग दिनखौ बेलेग लोगोफोरजों जा खिन्थु 1 जानुवारिखौ बिमा बिफाजों जानांगौ आरो ना सो नो हैप्पी न्यू इयार Happy New Year. Thank you. Thank you so much. जादे हारसिंनो इखौ संनानै जासिगोन खोमाले इखौथ' लांलाना जोङो बा हारसिं जागोन नामा नोङो हा दिनै जानुवारि 1 तारिख नावहाय दिनै आं मा बुङो हांनानै जानो नागिरदों माने इसबा हारसिं गासिबो जों थांजोबसिगोन दे थादो होमबा नोङो दे टाटा हेपि निउ इयार दा दे गासिखौबो बुंहर हेपि निउ इयार गालांनोसै जों थांनोसै आब'मोनबो थांगोन नै तुकुलुबो नै दायो जोङो थांगासिनो ओमफ्राय जा माबा डिजे माबा माबि बिदि लायसोदो नालाय नानि मोना ओमफ्राय जोङो रौतानिफ्राय एखेलगे थांनोसै दायो जोङो नै आब'मोन नावदु आदा गासिबो दोङो निउ इयारनि पार्टी ओइ आङो माबा खिराखौ साइसथार होननायखाय खेवबाय आं दासो मोजां मोनबायना मस्त साइसथार होननाय मोनफैबाय नै जोंनिया दैया लाखाबाय मना दै मोनसे मबेखौ नोंनो नांगौ सना दुलबि पानी ले लो पानी বাইদেউ পানী লাগে বাইদেউ ও পালে নেকি বাইদেউ এই বাইদেউ অকমান লৈ লো ও ভাইটি ও পানী লাগে নেকি পানী 10 টকা মাত্ৰ দেই 10 টকা বাইদেউ 10 টকা ओइ सोरबा गोबाबैयानो नामाब्रा मासुना गय जानाय थांनो नागिरदोयो टुकुलु बा मालाय साइसथार नुदो टुकुलुखौ सोरथो होमबालाय नायनो सोना गोलैगौ नैलाय दखानाव थांसिगोनलै माने जामा मा नांगौ Babahay, khalamw ni dyan nakada. May sidus to sana habna ta. Khalamw ni dyan. Baziya. Ha? Mana? Ma, lai na ma dana. Ayo, kita na lai tang nabibi ko. Kay so lang ko balapan. Wa, bakta da nung du so no mani ko siyo kon. Itinay de. Mana malay kita de. Anya. Onje. Bye. Kiman দাম কওকচোন এটা 10 টাকা ভাই 10 টাকা নহয় 5 টাকা দি পাই এটা লম না তাতে যায় আছে 5 টাকা দিছুন মাছিং লাंदु না বাউ নে টেকলা दोङो नै अनसाय हाय हेपी निउ इयार हाय एवरीवन नो माबा Baba mwna थांबाय माबा मानो बिदि आदै हेपि निउ इयार ना बाबा हेपि निउ इयार ओमफ्राय नै जोंना बाबा मोना लाजोबखाबाय बरिया नै बक्स नै बे आगै पुरा ओमफ्राय नै लावदुमबो असुना टाटा này lâu đúng này ra bò kia
Ja mama. Hey Rolly. Tuh dah. Hey day. Lalu, Zuli pura. Oh, isdagar dia pura. Babu di tewal isi gosor le. Ses gila nengya buria. Nudana ओरैबायदि मानसि बिराद मानसि जाखायो बियो डिसेम्बरनि 15 सोनिफ्रायनो बहुत मानसि जाखायो आरोना जोंनि बे भैरब कुन्दआवहाय नोंथांमोनाबो जुदि फैफेराखैबा फैदो गाजा गोमजायै पार्टी जाफैदो फेमिलिजों बा लोगोफोरजों ना मानसिनि जिउआथ' दिनै दङ गाबोन गैया आरामसे फैनानै इन्जय खालामफैनानै जाफैदो बरियासे खिन्थु ड्राइभ खालामग्राफोरा इदि लोंनाङा आरोना होमबाना मोजां जायो दिसुन सेफटिनि खोथा फैयो नालाय बेखायनो ओमफ्राय बरियासे आरो जानानै साखोन सिखोन दोनलांनानै बरियासे थांनांगौ लेथ्रा खालामनाङा मानो होनोबा बे जोंनिनो सम्पति नङा होमबा एक तारिख दिना गावनि बिमा बिफाजों गावनि फेमिलिजों पार्टी जानायनि हेपिनेसआनो आलदा गाव गावल' थाखा फैसा खामायनानै गाव गावल' जाबालाय मा जानो भाई गावनि बिमा बिफाखौबो जाहोनांगौ दंगौ ना mwna này share hôm được không? Hai mwna. Ang malah apa itu nih? Zip black yang baduli. Bah, mau cipuran nih. আমি এখানে বাদাম খামু বাদাম নং saya কিমান এইটো রে হাসুং মিঠাইটো হাসুং মিঠাই এইটো দে আৰু পপকৰ্নটো দে এইটো পকৰি নেকি পকৰি সাৰাম পকৰি আৰু দে এইটো দুটা কিমান ইটো 10 টাকা এইটো দে আৰু এটা এইটো
नानिया नायलाय बब काट सिननानै बा उन्दैनिफ्राय उन्दैसिनसो नुलांबाय बिराद साइज जाबाय ओमफ्राय नै जा आब'नि फिसालाया टिक्लुआ मायबा सानै पपकर्न जागासिनो इयो सानदो खोमालै आंनो दाबायदियाव मबाइल गंसे सोरबा बायना होनाय होमबा आयै ना सानलायलायदां आरोना जा मामानि मबाइलखौ मोनबाथाय नांखाया बेनो ओरैबायदि माने ओमफ्राय नै जोंहा लावदुमा जि बेस्रा बिराद खामानि मावदों अन्थावनो गारिनिफ्राय पुरा माल पासिं खालामबाय थादों ओमफ्राय आंखौ नाहरदो आरो इयो साला इयो हारसिं जबाय थादों आरामाव इयो जबाय थादों साला गेमस्रि लुदुर गैया आंखौथ' गेमस्रि होना दिसुन इयो माइनावसो होनो माइनावा साला जबाय थादों आं बिथिं खामानि मावबाय थानांदो होननानै गोसो सिङाव सानदो आरो बियो सानबाबो आरो माथो खालामनो उपाय गैया मावनांसिगोन आरो Ma! Ay, hwnna! Dulbi! Nah, nung थाखाय मेथाइ दोना पपकर्न Nah! मा जाखो? मा? Nah! जाया? आं होनायखौबो जाया? इदि आरो ना नोङो? आखाइखौ नुवाखै नोंनि नुवाखै बन रोगाना फन फैदो फन नायलाय जा टुक्ल'खौ नायलाय बे माबाखौ ओरैबायदि बख'नो सेस्था खालामबाय थादो बख'बायबो खेवबायबो सोफिनोबो ओमफ्राय आरो स्टार्ट होग्राखौ ओरैबायदि दुस्थुलाय हाया बेखौ सामलायनो Kusur lah na ganda. sibuk lah sibuk. Bigong kusur kulo lah bicara gue biar kusur lah kan. Bye bye. Ini sisir kiri lah kan. Yon song chơi. Come on. Dagang selera plastikni golapi parda janeng pakai dungai menai jene goli langnai langgap gap kera gana singlap Boha tange boha peye hailap Langgap gap terangana singlap Boha tange boha peye hailap Boynibo megonaw neng barse gaudang bibar Boynibo goसोनि neng सायख'नाय फामे बिबार बिखायासो जायो आंना मानोबा नोंनि थाखाय गुरलु गोसोआसो Ôi mà không có mấy người bra.
Punya dawa. Goजानाव लांबाय. Jangan boleh penuh. Air dongko. Goजानाव लांदोब्रा आं उदै देखादो. Jangan bye-bye. रायजोफोर. Mana bang nungi takai hengkolo. Nungai mani lai mengkuku, auli thibai nene. Nungai mani sengra takau, nungi thibai nene. Cawa. Zatik lezi mau tarak deh. Lưới nó lên đây nè Sơn.
nuan mwna mwna menai nonga gay nini Berat mau ci. thibai menai nong la hwnna nwngthang thiếu vương mãn beri baper halalan darmas kami mabla tahun sampai nama kesenangan bahagia bulan sampai selai nama kami cerah Sana ilaptı. Apple Watch kan lele bau gede. Leng lebih kakor leng, lebih kakor leng om. Mama lah begelai, nwngthang. Blender spread, roll set, freezer, sampai biar. Biar kartun sih. Boria. Saya lagi lah sempat pertanyaan itu lagi. Siapa mislah? Này đây local daw sawnai leg piece जागासिनो आङो
तामाम गोथावमोन खिन्थु दाउ सावनानै गुदुं जानांगौ पियास बानलु आंथ' पियासनि रायख'खा पियास बानलु दुन्दिया होनानै ओमफ्राय नै भिडिअ'आथ' बिराद गोलाव जाबाय नोंथांमोनखौ आं खेबसे आरोबाव हेपि निउ इयार होननानै बुंबाय आरो मा होनो मोजाङै मोजां बिदिनो 2021आ मोजाङै बारग'लांगोन बेखौबो आसा थाबाय जिमानखिनि मास दंबावो बेखिनिखौ नै दासो सुरु जाजेनबाय ना 2020 बायदि जायाबानो जाबाय 2020आथ' एकदम वर्स्ट डे होनना बुंबाबो जेबो भुल जानाय नङा स' नोंथांमोना पार्ट 2 खौ बे जाहैबाय पार्ट 1 पार्ट 2 भिडिअखौ थाबैनो नुगोन स' थेंक यू स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय ओमफ्राय आरो मामामोन एसे जुमाय लोंनायखौ गाज्रि मोननाङा आरो निउ इयार हिसाबै लोंदों बेस्राफोर बैसो जाबाय मा जाबाय ना बेखौ नोंथांमोना गाज्रि मोननाङा आरो आगै उन्दै मोना नायदोंबा गिदिर मानसियासो लोंनांगौ दे जों उन्दैफोरा लोंनो मोना आरो आंबो एसे गिदिर जाबाय आंबो एसे लोंजायो र' होमबाबो आङो मामामोन थानायखाय लोङाखै आरो बाबामोन थानायखाय